आं दिनैहाय खौरांगिरि नोंथांमोननिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिबाय आरो खौरां नागिरि रायजो राजाफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिनाय आरो बरायनाय आं जासिबाय। दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा जोंनि 12 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव जोंहा नैबे हाथिसार प्राइमारिनि सिङाव हाथिसार बिसिडिसिनि सिङावहाय जोंहा दा PMAY-G आवास प्लास बे न' लुनाया दिनै सोलिगासिनो दङ आरो दिनैहाय नैबे 3 नं मैनागुरि सनापुर गामियाव जोङो सासे बेनिफिसारि बिथां प्रमेश्वर नार्जारिनि न'खराव जोङो दिनैहाय न' गायसननो जोङो लादों आरो बे न' गायसननो लानाय बे हाबाफारियाव जोंहा बिसिडिसिनि जोंहा लेङाइ मासिगिरि दङ मन्थस नार्जारि आरो जोंनि प्राइमारि कमिटिनि जोंहा आफादगिरि धीरत बसुमतारी जोंहा गाहाय नेहाथारि देबानन्द बसुमतारी आरो जोंनि जोंहा मेम्बार बिथाङाबो दङ आरो जोंनि जोंहा नैबे ज्योति प्रसाद सिंह बिथाङाबो दङ आरो जोंनि ब्लकनि आरो प्राइमारिनि बिसिडिसिनि जोंहा गोबां मेम्बारफोर फैनानै बाहाय मैखोमै बाहागो लादों। आं गिबियावनो आं बिथांमोननो साबायखर आं जासिदों। आङो बेखौनो बुंनो लुबैदों दिनैहाय जोंनि नैबे बिटिआर सरकारनि जे खुंथाय बे खुंथायनि गेजेरजों जोंहा दा गोबां गोरिबफोरनो जोंहा PMAY खासा हाउस लुनाया सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो जोंहा दा PMAY आवास प्लास बे लुनाया सोलिगासिनो दङ। थांनाय समावहाय जे खासा हाउसनि जे न' लुनाय जोंनि समस्थियाव जोंहा 9था बिसिडिसि दङ। बे 9था बिसिडिसिनि गोसोआव गासै 2500नि बारा जोंनि न' मोनग्राफ्रा निसय दा न'आ लुफुंजागासिनो दङ आरो बिथांमोननि न' लुनाया सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसे दा जोंहा नैबे जोंनि 12 नं चिरां दुवार समस्थिनि सिङाव दा आवास प्लास हिसाबै जोंहा गासै 1585 जे फार्स्ट फेजनि थाखाय नैबे न' लुनाया सोलिगासिनो दङ। दा बिनि गेजेराव जोंहा माबा हिसाबै हाथिसार हिसाबै गासै 236टा नैबे न' लुनाया दा सोलिगासिनो दङ आरो दिनैहाय जोङो नैबे प्रमेश्वर नार्जारिनि न'खौ जोङो बेखेवनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो जोंहा देवस्रि बिसिडि हिसाबै जा 104 दिनैहाय आवास प्लासआ लुजागासिनो दङ आरो सान्तिपुर बिसिडिसि हिसाबै जोंहा 113टा बे लुनाया सोलिगासिनो दङ। थाइखाजुरा बिसिडिसियाव जोंहा 183 183टा बे लुनाया सोलिगासिनो दङ आरो खुंग्रिं बिसिडिसियाव 187 बे न' लुनाया सोलिगासिनो दङ आरो रुनिकाटा बिसिडिसियाव 225टा बे न' लुनाया सोलिगासिनो दङ। आस्राबारि बिसिडिसियाव जोंहा 228टा बे आवास प्लास न' लुनाया सोलिगासिनो दङ। टुक्राझार बिसिडिसियाव 136टा बे न' लुनाया सोलिगासिनो दङ। बेंटल सेरफां बिसिडिसियाव जोंहा 174 बे न' लुनाया सोलिगासिनो दङ आरो बे न'खौ थाबैनो जों लुफुंनानै होनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जों आसा खालामो बे न' लुनायाव जोंहा बिसिडिसिनि जोंहा चेयारमेन बिथां दङ, जोंहा भाइस चेयारमेन बिथां दङ आरो जोंहा मेम्बार बिथां दङ। दा बिथांमोनहा मोजां नोजोर लाखिनानै बे न'खौ लुफुंनानै होनांगोन आरो दायथ' लानांगोन आरो जाय बेनिफिसारिया दा न'खौ लुगोन दा बिथांमोनहाबो बे न' लुनायाव जाहाथे नांगौ मुवाफोरखौ जाहाथे मोजाङै जगार खालामनानै बे न'खौ लुफुंनायाव जाहाथे मदद खालामो। माखासे समावहाय न' लुनायावहाय थांनाय बारनिफ्राय फिसासिन जादों होननानै बुंगासिनो दङ मानसिफ्रा। दा बे थारैनो फिसासिन जामारदों नामा आरो फिसासिन जामारदोंबा मानि थाखाय फिसासिन जादों? जोंनि मिथिनायाव थांनाय समावहाय जिखिनि सिगांनि जे बाजेट बा सिगांनि जिखिनि एस्टिमेट बे एस्टिमेटखौ नायोबा एसे न'आ लावसिनमोन खिन्थु नैबे थांनाय माखासे साननि सिगां बा माखासे बोसोरनि सिगां बेखौ नायफामनानै सरकारा एसे सोलाय सोल' खालामनायखौ जों नुदों। दा जोङो नुदों 18 फुट गोलाव आरो 15 फुट गुवार दा बे न'आ सोलिगासिनो दङ। दाथ' जोङो बुंनो हायो थांनाय समनि जिखिनि एस्टिमेट बियो एसे देरसिन जानायखाय आथिखालनि जिखिनि थासारि आथिखालनि जिखिनि मुवा बेसादनि दाम बेयो खोब बारायगासिनो दङ। बे बारायनायखाय निस्सय सरकारा बिनि सायाव एसे सोलाय सोल' खालामनानै आथिखालनि जिखिनि 18 गोलाव आरो 15 फुट गुवार बे न'आ निस्सय लुजानो थांगासिनो दङ।